बैसागु बरायनाय फोरबोआव मा मा हाबाफारि लादों नोंथांमोना? दिनैथ' बे बैसागु बरायनाय फोरबोआव जोंनि माखासे दखरा बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो माखासे बिदिनो जोंहा लाइमोनफोर आबो गासैखौबो लाजोबनानै जोङो मोनसे बैसागु फोरबोखौ गोखा गोखै जानायजों लोगोसे बिदिनो गोजाम बोसोरखौ जोङो बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनाय हाबाफारिखौ जों लादोंमोन। दा बे लानायनि गेजेराव जोंना फ्राय जों साननो थाङोब्ला जोंना फ्राय जाफुंदों होननानै जों साननो लागोन। मानो होनना बुङोब्ला जों जाय बायदि मानसिफोरखौ जों लुबैदोंमोन बिथांमोनहा फैनो हादों होननानै जों लाइमोनफोरनिसिम बर' हारिमुनि सायाव मा मेसेज हरनो सानो? जोंथ' सानो जाहाथे गुबुन गुबुन जाथियाबो माने बैसागु फोरबोखौ लोब्बा लानानैनो गाव गावनि हारिखौ माने सायाव दैखांनो नागिरो। अब्ला जोंनाथ' बैसागु फोरबोनि अनगाबो जोंना बर' हारिना गुबुन मोनसे जोंना फेस्टिभेल माखासे रोंगौथि दंखायो। खिन्थु नाथाय जोंखौ बेखौ लुबैया, अखल बैसागुनि खोथाखौल' लुबैयो नालाय बेखायनो जों बिसोरनिखौ सामना हाबना गाननाय जोमनाय देखायनानै जाहाथे जोङो बैसागु फोरबोखौ बै गुबुन हारिनिफ्राय साबसिन माने देखायनांगौ, बरायनांगौ आरो बिदाय होनायावबो जों देखायनांगौ होननानै आं सानो। जोंहा बेवहाय गासै लाइमोनफ्रा गासै जोंनि बर' हारिफ्रा खौसेथियै माने बेवहाय मदद होलायनांगौ होननानै आं सानो। सिख्लाफोर आनसलिकनि बैसागु बान्जा आफादनिसिमबो आंनि मावथि लोगोफोरनिसिम आङो साबायखर लाबाय आरो लोगोसे दिनै बे खुंगा सेथि बैसागु बान्जा आफादाव जाफैनो हानाय मानगोनां जोंनिनो बर' हारिनि गाननाय जोमनाय गावनि जोंनि बर' हारिनि देलायनायजों लोगोसे खाम सिफुं दामना फैनायफोरनि मोसानाय बिथांमोनखौ आङो दिनै जोंनि सिख्लाफोर आनसलिक बैसागु बान्जा आफाद सेथि बोसोरारि जोङो बरायनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो आफा आनान गसाइया जोंखौ मा सानखो जों बुजिनो खिन्थु जोंहा एसे आफा आनान गसाइया बोथोरखौ गाज्रि खालामनायखाय जोङो जिबायदि मावनो गोनां बेखौ जों मावफुंनो हायाखिसै। अब्लाबो जोंखौ एसेबाबो अननानै आफा आनान गसाइया जोंखौ दसे सम होनायलाय जोङो अब्लाबो जोंनि बर' हारिनि जिथु दामनाय देनाय खाम सिफुं जथा लोगोसे जोंनि बर' हारिनि देमसि मोसानाय आरो जोंनि बर' हारिनि खुगा मेथाइ खननायजों दिनै जोङो एसेबाबो जोङो बैसागु बोथोरखौ जोङो गोदान बैसागुखौ जों बरायनो हादों। बेनि थाखाय आं जोबोद साबायखर आरो लोगोसेयैनो फैगोन बोसोरफ्राव आरो इयुनाव आरो जोंनि लाइमोनफ्रा जोंनि बर' हारिनि जिथु लाइमोन बिथांमोनाबो जाहाथे जोंनिनो जिथुनाखि जोंनिनो बिदा फंबाय बिनानावमोन बिथांमोनाबो जाहाथे इयुनाव जोंनि बर' हारि बुहुमाव जोंनि बर' गेरेमसा हारि हिसाबै जोंनि हारिमुखौ लाखिलांनो हायो। बेनि थाखाय आङो जोबोद साबायखर आरो लोगोसे दिनै जोंनि जिथुनाखि बान्जा आफाद जोंनि दैदेननायाव जोंनि सिख्लाफोर आनसलिकनि मोनफ्रोमबो आफादनिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानगोनां बिथांमोना जोंखौ जिबायदि जोंनि बे गोजोनथाव बर' गामियाव सहाय होफैदों। गोदाव सोरावब्लाबो जोङो दै खुरखा जानाब्लाबो मोनसे गामि जोङो जिरायफैनो हादों। बे गामियाव जे जोंखौ जे ओरैबायदि जोंनि फिसाफोरखौ जे ओरैबायदि जोंखौ फोरोंफैदों आरो जोंखौ जे ओरैबायदि जोंखौ रोंगौथि बा जोंखौ जे ओरैबायदि गोख्रों खालामनो फैदों। बेनि थाखाय आङो जोबोद साबायखर आरो इयुनाव जोङो मोनफ्रोमबो गामियावबा जोङो जोंनि बर' हारिखौ जाहाथे जोङो थैजासिम बुहुमाव जोङो बेफोरबायदि जोंनि हारिमुखौ लाखिलांनो हायो।